भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो फंसे बाथ्रा बुंनि जायफोर जोंनि फेमिलि ब्लग भिडिअखौ नायाखै चेनेलखौ नुवाखै नोंथांमोना डिसक्रिपशनाव लिंक होना दोनदो गासिबो थां आरो नायहोब्लानो जाबाय आरो चेनेलनि नामा जाबाय उर्मिला बर' आरोना थ' जिखियानो जाया मानोथो नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुखाबायानो जोबजासिम नाय भिडिअखौ जोबजासिम नायाबा नोंथांमोना बुजिनाय नङा जेबो पुरा कमप्लिट जोबजासिम नायना कमेन्ट खालामबानो जाबाय मा भिडिअ लानानै फैदों आं मोनसे गोनांथि भिडिअ क्लिप्स लानानै फैदो थ' जिखियानो जाया मानोथो बांद्राय बुकेबाय थाला फार्स्टआवनो बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय बांसिनानो फेसबुकआव नुदो जानांगौ गोसारगासिनो थ' बिदिब्ला एसे नायना लादो एक कमान आदिवासी एक समान जय जोर का नारा है जय जोर का नारा है भारत देश हमारा है जय जोर का नारा है भारत देश हमारा है जय जोर आदिवासी समुदायहरूलाई चाहिँ साथीभाउ त्यही भएर चाहिँ यसको पुतला जलाउन आँटेको छ त्यही भएर यहाँनिर रेली गर्दैछ मालबजारमा बे भिडिअखौथ' नुबायानो नोंथांमोना मानि थाखाय बिदि खालामजाखो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो आदिवासी साला बोका सुदा कहाँ से आया है तुम जैसा आदिवासी नोंथांमोनहाथ' नुखाबायानो बेबायदि बुंनायनि थाखाय माने बिदि खालामजादों आरोना माने बायदिसिना बानायनानै सावदों आरोना थ' जिखियानो जाया मानोथो नेक्स्ट माने आपडेटआनो जाबाय बे मा बुंखो एसे खोनासंना लादो माने बे आदाया मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो बर'नि सानै राजखान्थि दैदेनगिरिफोरनि बाथ्रा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथां प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरि जाबाय थानाय समाव मोनद' हारिनि एसटि होनायनि एगेन्स्टआवहाय प्रतिबाद खालामदोंमोन आन्दलन खालामदोंमोन थिग दिनैबो प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दलनि सासे दैदेनगिरि जानानै बारग' सिफ जानानै बिथाङा बे एखे स्टेन्डआवनो दङ बिथांनिया क्लियार नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा 2016 समाव जेब्ला बिथाङा बिटिसिनि सिफ जानानै दंमोन अब्लानो बै समाव मोननै हारिया एसटि मोननांगौ होननानै एनअसि हरखादों आरो दिनैबो हाग्रामाया बे एखे खामानिखौनो मावगासिनो दङ अब्ला हारिनि मोजांखौ सोर लुबैयो आरो हारिनि खहाखौ सोर मावो बे आदानि बुंनायखौथ' खोनाखाबायानो नेक्स्ट आरो मोनसे बाव दोङो नोंथांमोनाबो बे आमायनि माने मा बुंखो बेखौ एसे खोनासंना लादो भिडिअ क्लिप्सखौहाय थ' बिदिब्ला एसे नायदो हाग्रामाया जोलैनि हांगार हाग्रामानो बर'नि थै गैया हाग्रामाया एसटि बेपारि होननानै जों फेसबुक बा ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बाथ्रा गोबां नुनो मोनबाय दा बेनि सायावनो आं फंनैसो बुंनो सानदों रायजोफोर आंनि मोनदांथिखौ दा बाथ्राया जाहैबाय आंनि नोजोराव हाग्रामायाथ' एसटिबो बेपारि नङा हाग्रामाया जोलैनि हांगारबो नङा आरो हाग्रामाखौ बर'नि थै गैया होननानै बुंदों दा हाग्रामायाव बर'नि थैबो दङ मानो होनोब्ला हाग्रामा सारा गावनि राजनिति लाबालाबनि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बा बुंदोंमोन आरो गोबां जायगायाव बिथाङा बुंबावदों जे एसटि नांगौ नामा माथि पाट्टा नांगौ नामा बेफोरबायदिबो होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा मोनफ्रोमबो मिटिंआव बियो राजबंशी आरो आदिबासिफोरनो एसटि होनायनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो बिथाङा गावनि जे इलेक्शन मा होनोमोनलाय बेखौहाय मेनिफेस्ट' इलेक्शन मेनिफेस्ट'आवबो बिथाङा लिरनानै होखादों दा बेयाव बारायनानै माखासे जातिफोरखौबो बिथाङा बुंफाखादोंमोन एसटि आं होगोन आं सिगांबो एनअसि हरखाबाय आरो नांगौ जायोब्ला आं दाबोनो एनअसि हरबावगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन बिथाङा बेफोर बुंनायनि मेन जाहोना जाहैबाय राजनिति लाबालाबनि थाखाय बिथाङा बुंदों दा बिथांनि बेफोरबायदि बुंनायखौ जों बयबो रायजोफ्रा मोनथिदों खोनादों मिटिंआव थांब्लानो मोनथिबोदों खोनाबोदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो बिथांनि बेफोरबायदि बुंनाय बाथ्राखौ जोङो मोनथिदोंमोन बिथाङा आंनि नोजोराव जोलैनि हांगार नङा मानोना बिथाङा गावनि राजनिति लाबालाबनि थाखाय बिथाङा बुंदोंमोन दा बयबो हाग्रामा सापर्टार रायजो राजाफ्रा मोनथिखागौ आरो इउपिपिएलनि बिरोधी पार्टिफ्राबो मिथिखागौ
जे बिथाङा सिगांबो एनअसि हरखाबाय आरो दाबोनो नांगौ जायोब्ला एनअसि हरबावगोन होननानै बिथाङा बुंखादोंमोन गावनि रावजों, दाबोनो बुङो। दा बिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों। आरो दा बाथ्राया बेनो जे बिथाङा बेफोरखौ लानानै राजनिति खालामदों, जेन' गाव देरहाफिनो आरो गाद्दियाव जिरायफिननो मोनो आरो बिटिसि बा बिटिआरखौ सालायफिननो हायो। मा रोखोमै राजनितियाव जेन' फैफिननो हानाय, जेरैहाय थांनाय एमपि इलेक्सनफोराव जेरैहाय नरेन्द्र मदि सार, अमित शाह सार बिथांमोनाबो बुंदोंमोन जे नोंथांमोना गोख्रैनो बेंक एकाउन्ट खुलिनानै लाद', आं बाहेरानिफ्राय बिदेशनिफ्राय खाला धोन लाबोनानै नोंथांमोननि एकाउन्टआव 15 लाख सोना हरगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दा बेखौ नुनानै गोबां मानसिया एकाउन्ट खुलिदोंमोन, होंगो दोंगो एकाउन्टबो खुलिदोंमोन। नाथाय लास्टआव बुंदोंमोन ये तो जुमला था, किसी के अकाउंट में 15 लाख नहीं जाता, ये तो जुमला था। दा बेबायदियैनो हाग्रामायाबो बुंदोंमोन। नाथाय हाग्रामा सारनिया एसे आलादा। दा बिथाङा सादा सिदा नालाय, होनांगौ नालाय होनांगौ, एनएफसि बियो हरखाबाय। दा नांगौ जायोब्ला आरो हरबावगोन होननानै बुंदों, जेरावबोनो बुंदों। दा जों बर' रायजो राजाफ्रा, ट्राइबेलफ्रा मोनथिखानानै खोनाखानानै बिथांनि बुंनाय रावखौ जों खोनाखानानै मिथिखानानै बिथांनि इलेक्सन मेनिफेस्ट'आव लिरनायखौबो नुखानानैबो जों रायजोफ्रा बिथांनो भटखौ होदों। नंगौना? जों मोनथिखा बुजिखायैबो बिथांनो जोङो भटखौ होदों। दा मोनथिखा हुसिखायै मानो होखो? दा आंनि साननाया बेनो। दा साननाया बेनो दे जायफ्रा हाग्रामा सारखौ भट होनानै देरहाहोहरदों बिसोरसो जोलैनि हांगार। आंनि मोनथिनाय, गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर। नोंसोर साननानै नाय, हाग्रामा सारा जेरावबो मिथिं दावथिङाव बुंखादोंमोन आं एनअसि हरगोन, आं एसटि होगोन, आं माथि पाट्टा होगोन। सिंजों सिंबो सिक्रेट भाबैबो बिसोरो बंसिफोरजों बा सान्थालिफोरजों बियो डिल जाखादोंमोन। दा बे डिल जानायनि थाखाय, माथि पाट्टा डिलनि थाखाय मुस्लिम भाइफ्रा हाग्रामाखौ फुरा सापर्ट खालामबाय। आरो फारसेजों नुबाय इउपिपिएलआथ' बिजेपिजों एलायन्स, आरो सरकाराव फैबावब्ला बिजेपिजोंनो एलायन्स जानानै जोंखौ अनेक रोखोम नासयनो हागौ। दा बेफोरबायदिखौ मुस्लिमफ्रा सानबाय। दा बिथांनि जरावनो जुदि माथि पाट्टा मोनोब्ला आरो उच्छेद खालामखांनायनि उनाव साननैनि उनाव न' लुनाबो होफैफिनगोन होननानैबो बिथाङा रादाय होबाय स्रि मुस्लिम भाइफोरनो आरो बंसिफोरनो होबाय। बियो आं नोंसोरनो एसटि होगोन, आंनि हानायमानिखौ आं हेल्प खालामगोन। बेबायदि बिथांमोननो प्रतारना होबाय, प्रलोभन होननानै होबाय। दा बिदिनो आदिबासि सावथालफोरनोबो बेबायदिनो बिथाङा बुंबाय जे नोंथांमोना आंखौ बर' सापर्ट खालाम, सरकाराव लाबोफिन, आं नोंथांमोननि एसटिखौ होथारगोन आरो पुरा मदद खालामगोन नोंथांमोननि एसटिआव। दा बियो राजनिति प्रतारना। दा उपाय गैया, नाथाय इलेक्सन मेनिफेस्ट'आवबो लिरना होदों हिसाबैहाय बियो हेल्पखौ होनांगौ, हेल्पखौ होखागोन बियो। दा बिनि थाखाय बेखौ जों मोनथिसेयावबो बुजिसेयावबो जों बिथांनो भट होदों। बिसोर जोलैनि हांगार। जाया हाग्रामा सारनो भट होदों बिसोर जोलैनि हांगार। हाग्रामा सारा नङा। हाग्रामा सारालाय गावनि लाब राजनिति लाबनि थाखाय बिथाङा बुंदोंमोन। दा बिनिखायनो जों रायजो राजाफ्रा बुजिफिननांगोन, बुजिनांगोन जे बिथाङा एनअसिखौ हरथारबायब्ला थारैनो, होमब्ला जों बेखौहाय माबोरै प्रटेक्ट खालामनो हायो, माबोरै जों बेखौ होबथानो हागोन, बेखौ रायजो राजाफ्रा बुजिफिननांगोन। आरो माखासे हाग्रामा सापर्टर रायजोफ्राथ' माखासेफ्राथ' बुजिखानाय नङा। मानोना बिसोरजोंहाय थाफानानैहाय माबा मोनसे लाब जायो आरो लाबबो जागासिनो दं। दा बिदिनो माखासे मानसिफ्रा, एसे गोजान साइडनि मानसिफ्रा लाब मोनाखै, सुबिदाखौ मोनाखै, गावसोरजों गावसोरल' सुबिदा लाबाय।
दा बेफोरबायदि सुबिदा मोनैनि थाखायनो बिपिएफनिफ्राय सासे मानसिया ओंखारजेनबाय आरो बिथाङा इउपिपिएलआव हाबैबाय मैया दाखालसो बिथाङा इउपिपिएलआव हाबैफिनबाय दा बिथाङा सिगां इउपिपिएलनिखामोन दा बिथाङा हाग्रामानि गोबां रोखोम जे लब प्रतारना दिन्थिनायखौ मोजां मोननानै फोथायनानै बिथांजों सापर्ट खालामहैदोंमोन आरो गोबां बिथांनि जानानै खामानिबो मावदोंमोन नाथाय दिनै सरकार दाखांनायनि उनाव नुहैबाय जे बिथांमोना पात्तायानो मोनलिया खबरानो मोनलिया खालि गावसोरजों गावसोर दा बेफोरबायदिखौ नुनानै बिथाङा बिपिएफनिफ्राय ओंखारफिनबाय आरो इउपिपिएलआव थांफिनबाय दा बेफोरबायदिनो आरो रायजोफोर दा बुजिनो नाजानांगौ थान्दा भाबै ओरैनो गोदाव सोराव बखिलाबायनो नाङा गोदाव सोराव रायलाबायनो नाङा माब्रै बुंब्ला मा जागोन मा जाया बेफोरखौहाय जोङो साननो नाजानांगौ आरो दा बिनिखायनो आङो बुंदों दे नोंथांमोना नेक्स्ट इलेक्सन फैगासिनो दं बेवहाय नोंसिनि आखायावनो दं मा खालामनो हायो मा खालामनो हाया सरकारखौ लाबोनो हानायाबो नोंथांमोननि आखायावनो दं सरकारखौ खोख्लैफिननो हानायाबो नोंथांमोननि आखायावनो दं दा बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना सिन्था खालाम चर्चा खालाम दा बायदियाव राजबंशिया जिथु एसटि जानांगौ होननानै बुङोब्ला जों बर'आ रावबो हास्लाबनाय नङा मानोना बिसोरो जेरावबो आखा फाखाखा साख्रि बाख्रि जेरावबो बिसोरो आखा फाखाखा दा आर्मि पुलिस आसाम पुलिस बेफोरबायदियाव राजबंशिनिफ्रायनो बांसिन दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना बुजिनो नाजा आरो नोंथांमोना साननो नाजा नोंथांमोना आंनिफ्राय गोरोंसिनखा बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ बुङो जे नोंथांमोना सानफिन उनफिन आरो जिथु सावथालबो राजबंशिबो जिथु एसटि जायो होनोब्ला बे सावथालाबोनो राजबंशिजों हास्लाबनाय नङा मानोना बर'नि मोननांगौखौबो बे राजबंशियानो जाजोबगोन सावथालनि मोननांगौखौबो राजबंशियानो जाजोबगोन अब्ला जोंनि फिउचार दं उन्दै उन्दै गथ' फरायनाय लेखा फोरोंनायफोर दङ जोंहाथ' जेबो गैले एसटिजों खालि नामल' जों एसटिसै जों एसटि होननानै जों मा मोनबावगोन दा साख्रि बाख्रिनिथ' बैसोबो गैखाले दा बिनिखायनो गावबा गाव इयुन जेनेरेसननि थाखाय नोंथांमोना साननो नाजा जानो हागौ नोंथांमोना भिडिअ क्लिपफोरखौ नुखाबाय जानांगौ आं बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरो बे थाम्बनेलफोराव होनाय पिक्सारानो जाहैबाय जायनि सायावहाय बुंदो जायखौहाय बुंदो थ' आं बिनि थाखाय माने बे थाम्बनेलखौ होनाय जादों आरोना थ' जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गासैबो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' गाज्रि मोनलायनाङा आं जास्ट बे भिडिअखौ आपडेट भिडिअ लाना फैनाय जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि आपडेट भिडिअ बेखेनोसै बाय लोगोफोर